माबा ओंखारदोंनो आयु जिगाब सोंलायनाय आयु माथो जिगाब सोंलायलायथारदों फाग्लाया आयु खम बिसास थायोमोन आयु आयु माथो एम्फौ फेन्दा जाग्रा आयु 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 फाग्ला बिदि जायो फाग्लाफोर आयु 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 आं रागाबो जोंदों मिनिनोबो ओंखारदों आयु आयु लोगोफोर एकदम दासान्दै इउटुब फेसबुकखौनो नायजायै जादोस' लोगोफोर दासान्दि एकदम भाइरेलानो भाइरेल माबा सोरबा एक्टरना लिडा गोबाङा शेयार खालामगासिनो दं अनिल नार्जारी शर्ट मुभियाव नुग्राया 100% जेलाव थांगोन मा लिरदों बाव खाम्फा बसुमतारी होननायाबो लिरदों आदाया जेलनि आलासि जागोन लोगोफोरा 100% बाव खुनु गोनो गोथो गैला बेफोरबायदि बिनि सायाव जोंहा ब्रादार अनिलाबो मोनसे क्लेरिफिकेसन खुगाजों बुङाखैबाबो लिरनानै होदों जाथाया मा जामारदोंमोन दानि बावैसो कल हरै आंनो खिथाहरनायलाय आं नायबाय ओमफ्राय नुबाय आं नै मा जादों जाथाया बेबायदि आरोना खाम्फाया लिरदों बे खाम्फा बसुमतारीया 13 इयार्सनि गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव नंगौ नङा पुलिसासो साजा होसिगोन बेबायदि लिरदों आरोना बे पस्टआवहाय आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेयो नंगौ नङा जों डाइरेक्टथ' बुंनो हाला बा बुंजायालाबाया नाथाय मोनसे भाइराल जायोबा गोबाङानो गोबां शेयार खालामो भिउबो जायो बिराद शेयार जायो नाथाय सोरबा मोजां टपिक लाबो माबा मोनसे थैनोबो भिउ जाया शेयारबो जाया बे मोजांजोंनो जाय गोनां बेफोरबायदि गोबां समावहाय मोजां टपिक लाबोयो जे आजिखालि बर'फोरनावबो मोजां टपिक लाबोग्रा दंसै टेक्निकेलनि बागै फरायनायनि बागै नाथाय बैफोर शेयारानो जाया भाइराल होनबाथाय गोदान चेनेल फिसाबाबो शेयार लाख'हायै जागोन बेबायदिखौ नुनो मोनो दाख्लै आदा आलफ्रेदाबो एयार हस्टेसनि मानि होदोंमोन आरो आंबो दाख्लै नार्सिंनि बोरै एडमिसन लानो हागोन जोंहा रयेल डुर्स एजुकेसन सार्च खालामनानै नायफिनबा नुगोन जाय गैयै न'खरनिफोरखौबो मददबो होयो जाय आब'आ बिनि आं शेयार खालामदोंमोन बेफोर शेयार जाया नाथाय नैबे अनिल ब्रादारा मा जामारदोंमोन मा क्लेरिफिकेसन होखो आं लास्टाव मोनसे खोथा बुंनो थांबावगासिनो दङ पक्स'आ बोरै माबायदिया पक्स' जायो प्रुफ नांगोना नाङा अनिला लिरदों बहाय बे हिन्जावखौ आं दाबो खाथियावनो नुवाखै रायजोफोर माबोरै आंखौ बिदि हिम्मत लाबाय थाखो बे हिन्जावा आंनि नाम्बारखौ सोरनिफ्रायबा लानानै आंखौ फन हरबाय गावलायनो एक्ट्रेस गानो शर्ट मुभियाव आं बैसोखौ सोंहरबाय नोंना बैसोआ बेसे होनना अब्ला बुंबाय बियो क्लास 8ल' फरायो अब्ला आं थोद जानाय नङा देनांला होनना बिदिनो फन हरलाबाय थायो SMS हरलाबाय थायो आंथ' बिजियाव थाबाय थायो मेन्टेलि टर्चार खालामबाय थायो एखमबा फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा आं SMS रिप्लाइ आरो फन हमाबा दानिया बुंनोसै आरो जोंहा बर'फ्रा बिदिनो एसे नाम जाबाथाय लेबेल देखायो बुंग्राबो थामारखायो नालाय बिदि हरलाबाय थानायनि सानसेखालि सोंहरदां बे दानि कल रेकर्डखौ खोनाना बायदि सोदोबखौ कल रेकर्ड भाइरेल जागासिनो दं मोनसे दानि सानसेखालि SMS गेलेनायखौ स्टेटास होना दोनबाय आं नुसनफ्लांना गोख्रै दानना ला बुंबाय उनाव दानबाय आं बे बारनिफ्रायनो 2 दानसो जाबायनो मास मोननैसो बे गथ'नि फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा दाना दाखालि बे गथ'आ बङाइगावआव सोरजोंबा थांनायाव हमजाहैदोंनो दाना गामिना रायजोफ्रा आंनो फन हरबाय आच्छा भाई माथो नों ओरैबायदिसोनो नोंनि कल रेकर्ड दं आं होनबाय दे रेकर्डा हरलाय होनना आं नुबाय नंगौ आंनि कल रेकर्ड दानिया आं रायजोफोरखौ बुंहरबाय आं बे गथ'खौ दाबो खाथियाव नुवाखै आंहा जेबो गाज्रि सोमोन्दो गैया
नोंसोर आंनाव सोंनांला बे हिनजावसानावनो सोंना लादो आं बेजों माबा जादों नामा होनना बेबायदि उनाव गावसोर सोंनायाव हिनजावा आंनि सायाव जेबो बुंनो रोङा मानोना फन रायलायदोंमोन नाथाय लोगो हमफेराखै गावसोर होनहरबाय नोंहा जेबो जायाखै गथ'आ जेबो बुंनो रोङाखिसै होनना दाना मैया आंखौ लेंहरबाय माने अनिलखौ लेंहरबाय आं थांनो नागिरदोंमोन मोनसे शुटिं गोनांखाय एसे मोनागोन होनना बुंहरदां बेनि सिगां बिसोर थानायाव थांबाय आरोखि थानायाव थांबाय बे गथ'नि पार्टिया बेबायदि बे गथ'आ सोर सोरजों मा जादों आं बेखौ जेबो मिथिया अनिला गाव बुंनाय बाथ्रा बियो दा फन रेकर्डनि थाखायनो आंखौ सन्देह खालामबाय बरनाम होबाय जानो हागौ आंखौ ब्लेकमेलिं खालामदों आं बुजिबाय मालायखौ जेखि खालामो हागौ नाथाय आं गथ'खौ दाबो मोगथाङाव नुफेराखै बेनो रायजोफोर क्लेरिफिकेशना आंनिफ्राय बे क्लेरिफिकेशनखौ होदों जोंहा ब्रादार अनिल नार्जारी गोबाङा सिनायो गोबां पपुलारबो जाबाय बेबायदि आंनि सिगांनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा इसारा होबाय थाखादोंमोन सोरबा गोबाङा बिदि बदनाम जानो थांगासिनो दंलै होननानै थ' जिखुनुआनो जाया नैबे बिराद गिनो गोनाङा बेनो माने पक्स' होनबाथाय डेन्जार बुस्थु माने प्रुफ होननाय बुस्थुआ ओरैबायदि नों खालामदों खालामाखै प्रुफखौनो नाङा जाहैदों बे केसा फाग्ला केस दाख्लै आं सासे लयारनिफ्राय मोजां रायलायबोदों आरोना बेखौ आरो सासे गेदेरमा मानसिजोंबो रायलायदों जाय बेनि बिसयनो नायग्रा माने गथ'आ जुदि नोंखौ सिनायनानै लाबाय गथ'आ नोंगौ होनबाय बेनो प्रुफ मानो होनब्ला गथ'नाव बिराद स्टाडि खालामनानैसो सोंजोबोनो बे बुस्थुखौ बोरै जानाय मानाय थ' बेफोरबायदि आरो बे केसा बिराद गिथावना केस माने पक्स'आ ओरैबायदि नों गथ'खौ खालामदोंबाल' मादोंबाल' नङा नों सोरबा गथ' उन्दैखौहाय गाज्रि पिक्सार भाइरेल खालामदोंबाबो बेबो पक्स'आव गोलैहैयो बेफोरबायदि पक्स' होननाय बुस्थुआ डेन्जार आरोना ओंखायनो 18 इयार्सनि गाहायजों सोमोन्दो लानाय मानायाव थांबायबाथाय बिराद डेन्जारसै बे गथ'नाया बेबायदि दा जिखिनियानो जाया बेबायदि भाइरेल नुलागासिनो दं नै आं दानिसो बेखौ मोनबाय ओमफ्राय क्लेरिफिकेशन होदों मा जायो दासिमाव मा जालाङो अनिल ब्रादारा गावबो जाय नंखायैनो फान्दायदों भाइरेल खालामदों बिसोरखौहाय आयेननि राहा लाफिनगोन मागोन माखासे खोथा ओंखारदों जिखुनुआनो जाया कल रेकर्डआनोथ' बोरै भाइरेल जाजेनखो सोरनिफ्राय नैबे साननो गोनां जाबाय दा माने सिनायै मानसिफोरबा इसिबां माबा जाबावा जोंनि गेजेराव जाय डेभेलप जाबाय एसे जौगाबाय बैसोरखौहाय बिराद थाब नोजोराव नाङो बर'फोरनिया आरो जाय हरग्रोग्रा बेथ' दायानो गैबावासो जाहैयो उनाव बैसो फासयहैजानाय बेफोरबायदि जायो गोबां कन्डिसन माबा माबि जाबाय थानायखौ नुयो जोङो ओंखायनो बिराद साबधानसै सावथुन मुलुगावनो जा ओरैनोआवबानो जा आरो सोरबा सिनायजानायबा बांसिन बेनाव गोहोमा गोलैयो आरोना सिनायजायोबा नोंखौ इसिबां माबानाय नङा नाथाय नों बयनिबो मोखाङाव जेब्ला फैबाय नुजासारबाय सिनायो अब्लाथाय बयबो नोंखौ फकास टारगेटेड बायदि जायो ओंखायनो बिराद साबधान जानाया गोनांथारसै आरो बुजिथारबाय बेखिनियानो खौराङा दासिमाव आरो आपडेट लाबोनो नाजागोन बाव नङाबाबो बै मोनसे चेनेलावहाय मा जालाङो दासिमाव आरो माखासे खौरां फोसावनो नाजागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल आयु लोगोफोर एकदम दासान्दै इउटुब फेसबुकखौनो नायजायै जादोस' लोगोफोर दासान्दि एकदम भाइरेलानो भाइरेल माबा सोरबा एक्टरना लिडार ना जि दावरावहाय लोगोफोर ओमफ्राय नै जों गायना फुना फैयो हाल खदाल जावना फैयो दा दैज्लां दिन दसे फेनफोराव बारफोराव दसे मबाइल नायना थानो लुगैयो खुलिबानो इसोरनि भाइरेल भिडिअ ओइ दावरावखौल' जों नायबाय थानांगौ नामा होमबा जों नायना थानांगौ गावसोरा गथ' गथाय गैया खोमा जोंना गथ' गथाया देरबाय फरायनो रोंबाय नायखांनो हाबाय मा जात भाइरेल जाबाय थायोसै
आरो जाबायबा जाबाय इमान शेर खालामनांगौ जायोना एसे बयबो खालामनांगौ जायोना ओजा नुजोबो गथ'फोरा इदि नङा लोगोफोर एकदमबारे सिखा गोलावजो दानस'सिगोन आं संखांबाय खावखांबाय लोगोफोर इनिफ्राय ओंख्रिया जेबो गैया आरो मिरामिससो नोंसोरनो खोन्थालाय होननानै आं खोन्थालायला ओंख्रिखौ जेबो गैया दिनैयो ओंख्रियानो एकदम बेथाथार ओमफ्राय नै संखांनानै आङो आनारस जानो नागिरदों आरो लोगोफोर आनारसा जि मोनना दङ जोंहानाव बेनिफ्राय नै खावसे हाखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आनारसखौ जानोसै ओमफ्राय दासान्दै इउटुब फेसबुक नायजायै जाथारदोस' नोंथांमोनाथ' बयबो नुबाय दं जानांगौ दासान्दै एकदमबारे मबाइलखौनो नायथावै जादों गथ' गथाय गासिबो जमा जरि थानानै नायजायै जादों दासान्दै मबाइलफोराव भाइरेल जागासिनो नोंथांमोनाथ' गासिबो नुबायानो जानांगौ ओमफ्राय आंहा नै आनारस जागासिनो आरो आनारस जागासिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक खालामदो आरो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय